सिगांथारावनो आंनि एसके बड' ब्लग इउटुब चेनेलखौ मोजां मोना नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासि हरग्रोबावनाय थाबाय। बेजों लोगोसे सोरबाफोर दिनै आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन आरो बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दाबायनानै होनो हागोन। आङो दायो बेबायदिनो 3 खेबनि थाखाय बेबायदिनो खालामाथि हाजोआव थांगासिनो दङ। हा गोसोम जेखौ बुङो हा गोसोम आरो साखाथियावनो हाजो आगर दङ, जोबोद मोजां सिनारि। दायो आङो थांनो थाखाय रेडि जाबाय। आङो गेटआव दङ आरोना, बेयाव एन्ट्रि खालामो। नोंथांमोनाबो निश्चय फैयोब्ला बेयाव एन्ट्रि खालामनानै आरामसे थांनो हागोन। अब्ला भिडिअखौ स्किप खालामा माथि नायलांदो लोगोफोर, आङो दिन्थिगासिनो दङ नोंथांमोना। बेजों लोगोसे जोंना नै ब्रादार सोमदोनबो दङना, बिथाङाबो थांगोन आरोना। नै रयेल एनफिल्ड लाना फैदों ब्रादाराबो, नायलांबाय थादो। जोङो सानैजोंनो भिडिअखौ नुलांबाय थाखागोन आरो। दायो लोगोफोर नै बेयावहाय एन्ट्रि खालामनानै थांनांगौ आरोना। आङो सोंनोसै गारिफ्राव बेसेबां लायो। बेयो अफिसनि मानसिफोर आरोना। नोंथांमोनाबो निश्चय बेवहाय एन्ट्रि खालामनानै थांदो। बाइकआवहाय बेसेबां ब्रादार? बाइकआव 100 ने? ओमफ्राय ओरैनो कारफोरब्ला ओरैनो आल्ट्रा गारिफोरब्ला आदसा। ओमफ्राय नोंसिनि कमिटिनिफ्रायबो होजों थांखायो नामा ने? ओमफ्राय बेबायदिनो संनाय खावनायफ्रालाय? जोंनि इण्डियानाव एसे माने इण्डियानावहाय संजानो हागोन आरोना, भुटानावथ' एसे उसुबिदा नालाय। औ बे हिसाबैनो होमब्ला गोजोननाय थाबाय ने ब्रादारमोननिसिम। अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। आङो 3थि खेबनि थाखाय खालामाथि इक' टुरिजम स्पटआव थांगासिनो दङ। नायलांबाय थादो, लामाफ्रा ओरैबायदि समायनानै क्लिननो नायलांबाय थानो हागोन लोगोफोर। बरियाल' नै लामाफोरा। सिगाङावहाय दङ जोंनि ब्रादार सोमदोन बरगयारि, बिथाङा सिगाङाव थांगासिनो दङ हनै। दायो सुखान थाख्लाय मोनफैबाय, नै सुखान थाख्लाय मोनबायानो, नायलांबाय थानो हागोन। जोंना नै ब्रादार सोमदोन बरगयारि बिथाङाबो फैगासिनो दं आरोना। लामाफ्रा मा रोखोम? ओरैबायदि मोजां ने? आदसा, थाम्फै गादलायलायनाय सालायनो हायो। औ दे बिदिब्ला थांबाय थानोसै ब्रादार। मेंनायखाय दसे थाथ'बायलै लोगोफोर। ओरैबायदि मोजां लामाफ्रा, ओरैबायदि मोजां। नै एक्ट्रिसखौबो लाना फैफादों आङो, बेबो नायनायनो खालामाथि हाजोखौ आरोना, हा गोसोमखौ। मेङाखै? मेंबायबो? है गारि गाखोनायानो मेंबाय, आंनि सालायनायानो मेङाखै। हयनै लोगोफोर बेयावहाय माबा फ्लेट गायनानै दोनदों, बेजोंनो थांनांगौ आरोना। फाइनालि दायो खालामाथि इक' टुरिजम स्पटआव मोनफैबाय आरोना लोगोफोर। नायनानै लादों, नै बेबायदिनो दाब दाब जायगानिफ्राय फैलादों आरोना गारिफ्रा सारिगिदिं जेरैबो बुंजोबनानै दङ। नै नायनानै लादो लोगोफोर। आंबो दाब दाब जायगानि दे। बिथाङाबो दाब दाब जायगानि होननानै बुंनो लाजायो आरोना। मानो होनना बुङोब्ला एकदम भुटान बर्डार मालिबिथा नैनिफ्रायसो फैखादों बिथाङाबो। नायनानै लादो, नै मोसा खावगासिनो दं आरोना लोगोफोर। नै बै हाजोआनो जादों जाहैबाय बासुखि हाजो। बेखौ बारोब्ला रायगाजालि हाजो मोनहैगोन आरोना। नायनानै लानो हागोन। नै सारिगिदिं जेरैबो समायना रमायना हाजो आरोना। दैखौ बारगासिनो दं आरोना। नै बोरैबा साइसनि गाब्र'ला हान्थुफ्रा दोलानानै थांगोन लोगोफोर। आयौ राम' आरो नै नायाबो अयथासार दङ आरोना लोगोफोर। हेल' लोगोफोर, आरो दायो जोङो 3थि खेबनि थाखाय बेबायदिनो खालामाथि इक' टुरिजम स्पटआव मोनफैबाय आरोना। गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। ब्रादारालाय मा रोखोम मोनदों? हिट, ओरैबायदि हिटखा जायगाया, भेरि हिट। आदसा, अब्ला जों नायलांबाय थासिगोन हाजो गोसोमखौहाय आरोना, हा गोसोमखौहाय। नोंथांमोनाबो नायफालांबाय थादो भिडिअनि गेजेरजोंनो। मा रोखोम गोसोम नायनानै लादो, बेसेबां गोसोम। बहुद मानसिफोर फैदोंना दिनैबो। ओरैबायदि खोलाजोंहाय मोसा खावगासिनो दं आरोना। नै लोगोफोर लाव नै थामामल' दङ आरो, नायहरनो हागोन। बिसिनि दामनायखौनो मोसानोसो गोसो जाफैलायबाय आरोखि। आं आब'मोननाव फंनैसो सोंनोसै आरोना। आब' नोंसोरो मा गामिनिफ्राय फैदों जेनेबा? कुसुगाव रायखांबारिनिफ्रायनो। दायो बे खालामाथि इक' टुरिजम स्पटआव फैनानै मा रोखोम मोनफैदों जेनेबा गोसोफ्राखौ? बिराद मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों। आदसा, दे बिदिब्ला आब'निसिम गोजोननाय थाबाय।
ব্রাদার নাও सोंगी ना ব্রাদার আপনি ক'ত পৰা আহিছিলে বেংটলত পৰা না ইয়াত আহি পেলাই মনটো কেনেকুৱা লাগিছিলে মানে এইটো ফাৰ্ষ্ট টাইম তো জায়গাটো ভাল লাগিল আৰু আমাৰ মানে চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টত এনেকুৱা জায়গা ভাল আছে মই এইটো ভাবা নাছিলোঁ আৰু ভাল লাগিছে আৰু মই এই জায়গাটো বহুত ভাল লাগিছে আচ্ছা ঠিকে আছে তেনেহ'লে ঘূৰিয়ে থাকক মনটো ভাল লাগিছে না দাদা চব আপুনি ক'ত পৰা আহিছিলে দাদা আপুনি ক'ত পৰা बिजनी ना आच्छा दे नायना लादो नै बिथांमोना जानाय लोंनायनि बेबायदिनो लाहार फाहार खालामबाय आरोना बेयावहाय नै बिथांमोना जाबाय आब'मोन मा ओंख्रै दालि अमा ना मा गामिनि जाखो क'क्राझार थिनालिनि ने मा रोखोम मोनदों गोसोफ्राव मा रोखोम मोनदों आच्छा दे बैयाव खालामा माबाया हाजो आगराव खालामाथियाव लानो मोनदों ओमफ्रायो जोङो हाजो सिनारियाव लानो मोनाखै हाजो आगराव बेनि थाखायनो आच्छा दे आब'मोन दे गोजाननिफ्राय फैदों नुथारखानांगौमोन ने ब्रादार मोना नै मबाइल दामानिलाबो इन्टारेस्ट जादों आरोना मा रोखोम मोनदों गोसोफ्राव इन्टारेस्टिं दा मा बेदर जाखो आच्छा दे लागावना हो बिदिबा खालामाथि इक' टुरिजम स्पटनि एसे खोलाथिंजाय बेफोरबायदि ओरैबायदि मोजां प्लेस दङना नै नायनानै लानो हागोन बेयाव ओरैबायदि जिरायनानैहाय माने टाइम पास खालामनो हागोन आरो नायनानै लादो नै लोगोफोर ओरैबायदि समायना आरोना जायगाया नै बार खोलो नै बेफोरबायदि बायदेमलाय सिदेमलाय आराम बेरायनो हागोन आरोना नायनानै लादो नै सारिगिदिं जेरैजोंबो ओरैबायदि समायना दं आरोना आरो ओरै खोलाथिंजायथ' बेबायदिनो मोसागासिनो दङ नै DJ दामनानै नायनानै लादो नै लोगोफोर मोजांथार नोंथांमोनाबो निश्चय फैयोब्ला बेयाव बेरायफैनो हागोन आरोना आरो हाजो आगरा बैयावनो हनै खाथियाव नायनानै लादो लोगोफोर नै खालामाथि हाजोआ बेनो आरोना ओरैबायदि हाया गोसोम जोब नै ओरैबायदि मोजां आरोना बे हाया ओरैबायदि संख्रि बायदि गोबाब आरोना बेखौ मैदेरफोरा जायो फैनानै जाखांनानै बेयावबो खिनानै गालांदों नै लोगोफोर बेनो नै मैदेर खिया नायनानै लानो हागोन ओरैबायदि मोजां आरोना हाजोफोरा नै सारिगिदिं जेरैजोंबो हाया गोसोम आरोना नायदो नै लोगोफोर क्लिनल' आरोना पुरुस्कारल' लोगोफोर नै नायनानै लादो ओमफ्राय बै गोथां नुहुरनायानो जादों जाहैबाय हाजो आगर आरोखि नोंथांमोना बेयाव जुदि बेरायहैयोब्ला न'फोरखौनो बावलायगोन आरोना न'फ्रावनो थांफिननो बालायगोन ओरैबायदि समायना आरोना नै लोगोफोर हाजोफ्रा ओरैबायदि मोजां आरोना ससे साहाथिंजाय दावखोबोलानो बेफोरबायदि हाजो आगर सिनारिफोरखौ नोंथांमोना निस्सय नुफैनो मोनगोन दा नायनानै लादो नै ओरैबायदि मोजां आरोना जायगाफोरा ओरैबायदि क्लिन ओरैबायदि समायना ओरैबायदि गोथां गोमो बायदिसिना गाबजों बुंफबनानै थानाय बे हाजो आरोना नै ओरैबायदि मोजां नायनानै लादो नै हाजो आगरा नोंथांमोना बेबायदिनो बेरायफैयोब्ला बेनिफ्राय थांफिननो बालायगोन आरोना नै ओरैबायदि समायना आरोना नायनानै लादो नै हाजो आगरफोरा मा रोखोम गोथां आरो बायदिसिना गाबजों बुंफबनाय आरोना बे हाजो आगरा